खुलुमबाय आंनि साफ्रोसबा लोगो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि प्रदीप लाइफांहारि इउटिउब चेनेलाव बरायबाय। बेखौ नै खोनाबाय रतनखौ खिथाव रतन दंफैयो होननानै हर। सिख्लाफोरखौबा खास्राखा आफाया मिनिदेरलाय थारदों आफाया। आफानि अननाय मोननानै लेखागोन मोजां गोना जै जाथों। रंगिनथारलै बियो आफा दैलाय लुनाय आफालामोन आफाजों बुजाना गोजोनथाराव जि दासो मालाय आलदा बोबावसो आफाया अर्जुन गुथिनि दे जै जोंहा हलि गेलेबाय होननानै फेसबुकआव होहरदोरा हाबनो। दाउआ आंनो हादों हाथासिना ना माबा आं जिबनाव ओइ बाबु बे नोंथां मोननिया फन हरलाय फैथों।